हागोन जे जोंनि बड'लेण्ड बिमाया थारैनो ओंथि दङ, थारैनो जोंहा राइट दङ। बेनि थाखायनो जोंनि फादार अफ इन्डियान कन्स्टिटिउसन बाबा साहेब आम्बेडकारा थट्स अन लिंगुइस्टिक लाइन्स बे खोथाखौनो बुंलांदों जे दिनैनि दिनाव बै समाव जेला रिअर्गेनाइजेसन जादोंमोन, फिसा फिसा रायजोनिफ्राय गोदान भारत दानायाव जे रिअर्गेनाइजेसन जादोंमोन, बे थोजासे नङा। सम फैगोन जायहा इथनिक आइडेन्टिटिनि लाइनावहाय गावनि थाखाय मोनसे पलिटिकल बाउन्ड्रि दिगोन, सोरबाबा इक'नमिक लाइनाव दिगोन, सोरबाबा डेभेलपमेन्टेल लाइनावहाय दिगोन। बिनि थाखायनो बिथाङा मोनसे लिरबिदां लिरनानै गालांदों थट्स अन लिंगुइस्टिक लाइन, थट्स अन लिंगुइस्टिक लाइन्स। दा जोंनि गोरों गोरा बिथांमोनहाबो ओंखारनानै रिसार्च स्कलार्स, इन्टेलेक्चुयेल्स बिथांमोनहा ओंखारनानै गावनि फाउन्टेनजों जुजिनांगोन, प्रेजेन्ट खालामनांगोन। रायजो राजाया जेब्लाबो दंखायो, रायजो राजाया जेब्लाबो खौसेखा आरो रायजो राजानि मददजों जोंनि काउन्टार खालामनो हानायनि गोहोजों जों सानो बड'लेण्डनि सिमाङा बारा गोजान जानाय नङा। जोंनि एमएलए बिथांमोनहा तेलेंगानायाव जेरखम बुंदों, विधानसभानि थाखाय जेरखम बुंदों, एसेम्बलियाव बुंनो हानांगोन, पार्लियामेन्टआवबो बुंनो हानांगोन। पार्लियामेन्टआव जोंहा सासे सानैल' जों एमपि होनो हायोबाबो जोंहा लाइक माइन्डेड एमपिस थायो। नर्थ इस्टनिफ्राय गोबां एमपिस, नोङो अरुणाचल प्रदेशआव थां, मिज'रामाव थां, नागालेण्डआव थां, बिथांमोनहा जेब्लाबो जोंजोंनो सेन्टिमेन्टआ दंखाजोबो। जों दाबो बड'लेण्डखौ मोननो हानायनि जाफुंसारनायखौ जोङो नुनाय मोनाखै। बिनि थाखायनो जों जोबोद दुखु मोनखायो। दा बे लबिया जोंहा फैनांगोन। दा रायजो राजाया जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ प्रेसार होनांगोन जे नोंसोरखौ जोङो मानि थाखाय एमएलए बानायदों, मानि थाखाय एमपि बानायदों, जाहाथे जोंबो मोनसे पलिटिकेल बाउन्ड्रिनि मोन्थायखौ मोनो। पलिटिकेल बाउन्ड्रिनि मोन्थायखौ मानो नांगौ? जाहाथे गाबोन मैया जुदि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जुजिनानै गावसोरनो सार्भे खालामनानै जुदि सेपारेट इलेक्टरेट लाबोना होफैनो हादोंबा दिनैनि दैदेनगिरि बिथांमोनहा गाबोननि थाखाय, जाहाथे जोंनि गथ' गथाया गावनि राव हारिमु थुनलाइ कालचार रिच हेरिटेज जायखौ बयबो मोजां मोनजोबो, बेखौ जाहाथे गोख्रोंसिन खालामनो हायो। सारा वर्ल्डआव इन्टारनेशनेलाव बर' हारियाबो ओरै मोनसे हारि होननानै दिन्थिनो हायो। बिनि थाखायनो दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो ज' जानांगोन, राव होनांगोन। रायजो राजाया जेब्लाबो दैदेनगिरिनि उनाव दंगासिनो दङ, रायजो राजानि मानखौ लाखिनांगोन। जोंबो आइजो दैदेनगिरि जानानै जोङो गोबां जायगायाव थादों, थांदों जोङो। दिनैबो आङो निमाहा बिनो दहाय आवगोलावनो सानग्रोदोंमोन, एसे गोबाव जादों फैनाया। मैया मिटिं दंमोन गुवाहाटियाव, बेनि आवगोलबो मिटिं खुंनानै फैदों गुवाहाटियाव। मैयानि मिटिंआ जोबोद गोनां मिटिंमोन। नेशनेल ड्राफ्ट पलिसि जादों रेसिजमनि एगेन्स्टआव। जोंखौ जे जाय हारिया गोजौ थाखोनि हारि, गाहाय थाखोनि हारिखौ गोबां जाथावि नाम होयो, बेफोरनि एगेन्स्टआव जों माबायदि मा आयेनखौ लाबोयोबा जोङो जोंनि मान सन्मानखौ दोननो हागोन, बेनि मोनसे मिटिं दंमोन मैयाहाय। रेसिजमनि एगेन्स्टआव जेब्लाबो बर' हारिखौ एखमबा बड' मिलिटेन्ट साजायो, एखमबा बिग्रायारि साजायो, बा एखमबा बर' अना बर' साजायो। सोरबा डेम'क्रेसियाव मोनसे वान भार्सेस आदार्स जायो नामा? फारसेथिं मोनसे हारि, फारसेथिं गासिबो हारि। बेथ' एगेन्स्ट डेम'क्रेसि, एगेन्स्ट कनस्टिटिउसन। बेफोरनि खोथाखौनो जोङो रायलायो होननानै मैया मिटिं मोनसे दंमोन। बेनि आवगोलबो जोङो आइजो दैदेनगिरिजों ज' जानानै जेसेबां जोंहा आइजो दैदेनगिरि दङ सारा आसामाव, ससियेल एक्टिभिस्ट, आयेननि लेगेल इश्यूज, गोबां आलादा फिल्डनिखौ जों ज' लानानै मोनसे सेमिनार खुंनाय जादों जे जोङो आइजोआ गोजोननि थाखाय मा थांखि लागोन। दिनै गोजोन मोननांगौबा जोंहा न्यायबोथ' मोननांगोन। न्यायखौ जों मारै मोनगोन? जे जोङो मोनथाय, बेखौथ' जोङो मोननो हानांगोन। दा बे मोनथायनि थाखाय जोङो दिनै सोमावसारदों। जोङो बे सोमावसारनायाव बयखौबो लाफानांगोन।
दिनै एसे गाबोन एसे आइजो दैदेनगिरिया जिहेतु गुरैसिन जायो अननोबो गोरोंसिन मालायखौ बुरखायनोबो गोरोंसिन जों आलादा आलादा दस्रा माहारिखौबो जोंजोंहाय ज' लाफानानै हारमनि जयै लाफानानै जोङो नैबे सोमावसारनायाव नैबे राजा लामा होबथेनायाव बा दस्रा सोमावसारनायाव जों बाहागो लाहोनो हानांगोन दा बेफोरनि थाखायनो जोङो बायदि बायदि जायगायाव आलादा आलादा एखमबा पलिटिक्सनि एखमबा माने ससियेल अर्गानाइजेशननि बा एखमबा ससियेल एक्टिभिस्ट एखमबा लिरगिरि एखमबा गियानि गोरों फिलसफार मानसि जोङो बयजोंबो एखमबा आइननि बिथांमोनजों जोङो रायलायो माखौ रायलायोबा मा पलिसि दायोबा दिनैहाय जोङो जोंनि बे पलिटिकल बाउन्ड्रि जे जों रायजो लुबैदों बेखौ जोङो जाफुंसार होनो हायो दा दिनैहाय रायजो राजाया धैर्य हमनांगोन बा रायजो राजाया दैदेनगिरिफ्रा रायजो राजाखौ दैदेनो एखमबा समावहाय गोनां जायोबा जारिमिनफ्राव जों नुयो एखमबा रायजो राजायाबो बाध्य खालामो दैदेनगिरि बिथांमोनखौ रायजो राजाया ज' खौसे जानानै जेब्लाबो दैदेनगिरिया जेला लामा गोग्गोजों दैदेनगोन जोङो ज' आवगायलांगोन जेला दैदेनगिरि बिथांमोनहा लामा आन्दायो खिन्थु रायजो राजायानो बे मेगनखौ बेखेवलांनांगोन बे फंनैसो बुंनानै बयनिबोसिम आरो गोजोननाय थाबाय बयनिबोसिम खावलायनाय थाबाय जे जाहाथे जोङो जेब्लाबो जोंनि बे पलिटिकल बाउन्डारिनि एसपिरेसन बे सिमाङा जेब्ला जोङो मेल मिटिं खुङो बाहाय थोजासे रायजो राजाया ज' जोंजों लोगो लाफायो आरो जाहाथे जोंनि मिजिङा जाफुंसारो जाहाथे जोङो उन जोलैनो जोंनि गथ' गथाय फिसा फिसौनो डिगनिटि मान सन्मानजों थांनो हानायनि राहाखौ जोङो जाहाथे होनो हायो बेखौ नैबे फंनैसो बुंनानैनो आङो बयखौबो आंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बावहरफिनबाय गोजोन्थों। मानगोनां प्रतिभा ब्रह्म बिथांनिसिम